आयो जाजोबनांगौलै बुरजाथार सेरसेखाबा थैयाखैना थैयाखै गारि सिङाव दोनदोंमोन होयो ना मायो दै एसे होदो नायलाय आयु बोरैबा गिथाव बाथाव नुथारो मासेबो थैगा बेस्रा बादामालि बिमाजों बाजादोंमोन नै मोस्रोम बाजोब्बाय आयै बिमाया थैखो नामा बिमाया थैबाय नै बिमाजों बाजानानै दङ आयै मोस्रोम अरफबजोब नै लोगोफोर जोङो क'क्राझाराव फैदोंमोन आरोना ओमफ्राय क'क्राझाराव जोङो बेरायगासिनो बाजाराव थांखांबाय बाजाराव थांनायानो भिडिअ लानो रोङासै आरोना एकदम बिहिरमोन ओमफ्राय जोङो खुसिया लाबोबाय ओमफ्रायो सामब्राम एरि लाबोबाय बेफोरखौलाय मानो खिन्थाबाय थानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दायो फैबाय न'आव ओमफ्राय बिसालाव हाबलांसै दसेनो खुसियाखौबो जि बुरजा लाबोखादों दाहाय एवनानै जानोसै आरोना बाबाया जेबो मोनजाया दाउ लकेल ओमफ्राय खुसिया मागुर बिदिखौल' मोनजायो नालाय खुसियाखौनो ज' जानोसै होननानै खुसियाखौनो लाबोबाय जोङो बुरजानो दाहाय देखायगोन आरोना बारा गिदिर गिदिरखौ लाबोआसै आरोना जोङो सालाननि साननानै ओमफ्राय लकेल होन्दों एसे सेरे सेरे बारा फिसाबो नङा बारा गिदिरबो नङा मिडियामनि आरोना जोङो बेखौनो लाबोबाय ओमफ्राय बारा गिदिर गिदिरखौबो बोरैबा मोनलायलाङो आंहा जानो आरो बारा फिसाद्रायबाबो जानो मुगैयो आङो ओंखायनो एसे मिडियामखौनो लाबोबाय नैहाय जि जाम जायो क'क्राझाराव आयु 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 कारेन्ट खुन्थिया सिसिजोबहाय जानला मोनला हेलमेट हमाबा सालायजाखाया पुलिस थायासो जानो हागौ खिन्थु सिसि केमेरा जोब हेलमेट हमैखौसो नायो ना एक्सिडेन्ट खालामनाय माबा मोनसे एक्सिडेन्ट जाफ्लांनायखौसो नायो जाखो दायो हमनोनो हाला आरोना आइ दै आइ आफा हस्पिटाल मोनबाय आरोना जोंनाहायो ओरै बिसाल खाथियावनो इउएनसिनि ओरै खनाजों हाबलांनांगौ आरोना एसे नै बिसाल मोनफैबाय बिसालाव दसे हाबलांसै नामा नै बिसालाव दसे हाबलांसै जोङो बबेजों बैजों गिदिंहैनोसै बैजोंबो बारनो हाबायमोन ना गरमथार आरोना 12थासो जाबाय खोमा ओंखाम ओंख्रि मोनामफै खादों आङो ओमफ्रायो दायो खुसियाखौल' आराम एवनानै जाहैनोसै ओंखाम ओंख्रिखौना माखोथाय बाबायाबो नै मालाय ब्रेन्डनि बिदियावथ' हाबनो हाला जाहैबाय जोङो बिसालावनो हाबनोसै जोङो थ' नै बिसाल खाथियावनो आरोना जोंहा न'आबो गारि दोनफैग्रोबाय नैबाव दोनदो ना फैद' बैसोरखौ सिङाव सोजागोन नामा खुसियाया ओमफ्राय गरमाव गारि सिङाव बिसालाव फैबाय जोङो ना ओइ खुसियाया गरमाव मारै जागोन जाखो हां थोनो थोनो बारा दाहोसिन खुसियाखौ थैजोबगोनहाय नङाबा गाबोनबो जानांगौआ मनाया लाखा मना बायनांगौ मना लाखानांगौ 20 थाखा दामथारहाय 20 थाखानि मा मोनाहाय आंहा नै बिसालाव हाबनो मना लाबोफाखाथारदों नै मना लाबोफादों दा बैयाव दोनसै थ' आं लागोन बाबा थौदो थाबायदो आं लागोन बिसालाव हाबनोसै र' बिबावसो गाखोगौमोन आरोना नों बाबा है दांनाङा लेथ्राखौ हाबग्रोसै जोङो हो बेखौ पकेटाव ला मना लाबोदोंना आङो दा सोनांगोन बल नांला बेखौ नांला होनखादों आं दंखायो आयौ खामसावसाव नैबेखौ नांगोनहाय जोंहा दा नै 19 थाखाल' दा लांगोन बेखौ नै खामखालांदोंबो
बेखौ गारिबाय बेजों मोजां नो बेखौ लादो बियो बेखौ लादो मोजां ना ini menangkap. ओमफ्राय गस्लायानो बेबायदि itu gindiku langsung itu gindia सिरि था गानहोनाय थानाला बे देरबायना फैलाय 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 उन्दैफोरनि गस्लायासो हामो बिनो र' बेसेबां मासनि 18 24 मासनि हामोना fudu बेखौ लानोसै मोनसे oh ini बिथिं नायजोबबावनिथ' आंहा नै बिदिखौ नांगौमोनहाय सोरनि नांगौमोन नै बिदि सिन्देला आंनि आथिङाव लुबैबाबो मोनगानखाया आरोना हामा आंनि आथिङा दांग्रा दांग्राना मालाय आथिं सेरे सेरेयावसो हामजोबो आंना giliga lanan जानो हाफेन गरमायाव थान्दा नै फिसाद्राय जाया गुसुं गुसुंसो गानखायोना गरमावलाय निब्ले बिसेनो जाया लादो 69 कालार आलदा गांनै लादो नै बेल' गिदिर बुस्थुआनो ए नै आयु नै देरद्रायो Baba ओइ फैलाय बाबा नैबे जायो बे बाबा बे दाम बांसिनलाय biar baiki red color nih गालाय red जारला खुसियासो जोङो लानानै ओंखारबोबाय आरोना मालखौ ओमफ्रायो दा खुसियासो बोरै जानानै दंथाय सिङाव सोजाबाय थानाय थैखोना माखो ओंखामबो उखैबाय दायो थांनोसै आरोना जों ओंखारबाय बिसानिफ्राय नै hello guys जोङो ओंखारबाय आरामसे खुसिया एवनानै जाहैनोसै जोङो मा लाखो दाहायो न'आव थांनानै देखायनोसै आरोना जोङो बाहायथ' आङो उन्दैनि दुस्थ'नि थाखायनो देखायनो हायासै आं मा लादों मा लायाखै ओंखायनो आङो दा थांनानै न'आव सहैनानै देखायजोबसिगोन मा लादों मा लायाखै जै बिसालाव हाबबाय होनबाथाय फुङाव फैखानांगौहाय आयु बेखौ बासिलाय मेगनानो खेबलाजोबखागोन आरो आजां गाजां थाखायासो थोनाय नङा ओमफ्राय मालखौ थिखोजोबनो लुबैगोन आरोना नै इउ एन स्कुला बेनो आरोना ओमफ्राय जोङो नैबे लामाजों हाबलांनांगौ जोंहानि न'आ इउ एन स्कुला नै बियो इउ एन स्कुला बे जाबाय नै ओमफ्राय जोंहा नैबे लामाजों हाबलांनांगौ आरोना ओमफ्राय आङो न'सिम देखायहैला ससे थांथारनांगौ आरोना बेजों सिदा थांथारबाथाय मोनहैसिगोन आङो न'आव सहैबा देखायनोसै आरोना लोगोफोर नै जोंहानि खुसियाया बुरजा लांफाबाय सेरसेखा आयो नो गारि सिङाव हाबदों जों बिहाराव हाबबोदों ना आयो जाजोबनांगौलै बुरजाथार सेरसेखाबा थैयाखैना थैयाखै गारि सिङाव दोनदोंमोन होयो थैयासै ना मायो दै एसे होदो नायलाय आयु बोरैबा गिथाव बाथाव नुथारो मासेबो थैगाराखैहाय गारि सिङाव सोथुमनानै दोनदों जों बिसालाव हाबनायाव अराना नैलाय फिसाद्रायबो नङा गिदिरद्रायबो नङा मिडियामनि दे गोदादो एवनानै जानोसै मोनखाजोबखानायसो ओंखामबो ओंख्रिबो दालि जहल भिन्दि भाजा मोनखाजोबनायसै आरोना ओमफ्राय बेखौहायो एवनानै जानोसै नै आयो बेस्रा बादामालि बिमाजों बाजादोंमोन नै मोस्रोम बाजोब्बाय आयै बिमाया थैखो नामा बिमाया थैबाय नै बिमाजों बाजानानै दङ आयै मोस्रोम अरफबजोब्बायहाय नै बे थांखांगोन बे थैखासिगोनहाय बियो आयै मावगासिनोमोन र'
माबायाथ' फिसायाथ' मावगासिनो ब्रा मोस्रोम अरफबजोब्बाय हनै र' बेखौ ज'दोना मा नांनायनि लाना फैनानै बिदि फोथैला फैखो बिलाय बोरै थैखो बेहाय गावहालाय जानो बोरै थैखो बेबा एम्फौ दं नै बोरै थैखो बे नै बिमानाव अरथाबथारबाय नायलाय जा गोरा अरथाबखाबाय नै मा नांनाय र' आयै बिस्रा दासो सान्थि मोनबाय बे हनै दलद थानो लायबाय मामि नै एम्फौआ गाखोबाय एम्फौ गाखोबाय नै बिमाजों बाजाबाय बिमाया थैबाय नालाय बिमानि नै आखाया नै गैथ'रा माबासो एवो बिदि जानोसै बे जाबाय बे जाबाय नै जाबाय बे सिफायजोबदो प्लेट माइनि नै लोगोफोर जोङो बिशालनिफ्राय मा लाबोखो नायदो आरोना फिसाखौथ' देखायखाबायानो आङो ओमफ्राय संनोसैबो संनायनि सिगां बेखौ देखायग्रोनोसै आरोना नैबे बाबुनि पेन नै खमनिसो आरोना ओरैनो गानसाबनो होननानै लाबोबाय स्पटिं नैबेहाय जोङो दखानाव ओरैनो बेसेबांथो टिसु पेपार बायबाय थानो आरोना बेखौनो फुगारनो होनोसै जोङो नै ओमफ्राय नै बाबुनि पेन नैबेयो दखाननि थाखाय लाइटार नैबेयो आलु भाजा दाउदै माबे भाजा जोंनाथ' साथामल' नालाय बिमा आं बोराय बेयावनो भाजा एवनो लाबोदो आरोना आङो बेखौ ओमफ्राय नै जोंना आसोला मिस्टारा नैबेखौ लाबोबाय आरोना नै बर'नि दख'ना बायदिलाय आर'नाइ माबा मोजां आरोना बियो ओरै माबानानै ओरै एवग्रानो बेखौ लाबोबाय ओमफ्राय नै बियो बोरायनि स्पटिं बियो नै जि मोजांहाय जिया थान्दानो नैबे फिसालानि गस्ला आंनि थाखाय जेबो गैया नैबेयो रामेन बिशालाव थांबाय होनबाथाय रामेन ना रामन बेखौथ' जाखाथारनांगौ बिशालाव थांबाथाय लाबोखाथारो आं बेखौ मोनथाम लाबोबाय ओमफ्राय नै दखाननि चावमिन प्लेट लाबोबाय आरोना नै गंब्रै थायो बियो मोनसे माबायाव मोनसे बेगाव नै बियो आलु सब सिफ्लेग्रा दखाननि थाखाय ओमफ्राय नैबेयो बाबुनि दै बथल बेहा नैबेखौ नुनानैनो बथलखौ नांजाया बियो दै दालानो थाखाय ओमफ्राय नैबेखौ नुनानैसो दावराव हार्क दोनथ'नानै नायगोराबा गेजेराव दोननानै ओंख्रि संनाया ओमफ्राय नै बेखौथ' नांबाय थाखागौ नालाय आंथ' बिदि बथलनि गैयामोन आंनाव आं पेकेटनिखौनो बायै फुबाय थायोमोन ओमफ्राय दा आङो बिशालाव फैखाबाय हिसाबै आं बेखौनो लाबाय आरोना बथलखौ ओमफ्राय बाजाज थावखौथ' थाव नांखागौखा ओंखायनो लाबोबाय ओमफ्राय नै लामा ससेयाव लोगो मोननानै बेखौ आराम जिरायलायनानै फानगासिनोमोन आरोना ओमफ्राय जोंहा बेखौनो लुबैनानै फिसालाया लाबोलायबाय आरोना हैया जरैनो हैया आं उन्दुनानै थाजानाय नै गेदेरफोरबो गाखोजायो आरोना 200 होनबावदोंमोन बेखौनो ओमफ्राय 100नि बिनानै लाबोबाय जोङो ब्रानो नै ओमफ्रायो नैबे टुलखौबो लाबोदोंमोन आरोना जोङो जिरायनो हले जा मोजांखा लाबोबाय ओमफ्राय नैबे आरो जेबो गैलाना आंनि थाखायथ' गैयानो आङो अनलाइनाव बिहरदों ओंखायनो आङो जेबो लाबोआसै दे जाथ'बाय नै लोगोफोर जोंहा खुसिया लाबोनायखौ संबाय आरोना सामब्रामखौनो दरनै होखाबाय आङो सामब्राम गुफुर मोनजायानो बाबाया ओमफ्राय सामब्राम गुफुरखौनो देनानै लाबायमोन आंहा होनांगौना होनाङाथाय एसे होगोन आं होनबाबो मोदोमनायनि नै खुसियाया गोदानानै लाबाय आंहा मासेसो जानो होनदोंमोन बाबाया जाथारा मुगैनो मासे सामब्राम गुफुर एसे मोनजाया होनदोंमोन बाबाया मोदोमनायनि बानलुखौबो बारा मोनजाया नालाय थाइथामसोल' होदों आङो
आंनाथ' सामब्राम गुफुर गोजा बाथोन नै सामब्राम गुफुरा एसे खामफ्रामबाय आरोना ओमफ्राय आङो खुसियाखौ हरनोसै मैथैया बरिया आराम एवनोसै आरोना बेखौनो बिराद गोथाव संगोन आङो मोदोमफ्रुजोबलायनाय गोथाव संगोन खुसिया जायैया गोबाव खाथासैमोन ओमफ्रायो दिनैसो गोबाव जाबायमोन ना दिनैसो ज' जानोसै न'आव फैनानै संख्रि एसे हरना लानोसै आङो संख्रिखौ आङो थाब हरो आरोना मानोना संख्रिनि दैयाबो बे गावनि दैजोंनो रानखानाय बायदि थाब हरो आङो संख्रिखौ हालदैखौल' थाब हरा बेजों एवबा गेब्लेनो नागिरोहाय नै बेजोंसो एवनोसै आङो बेजों एवबा गेब्लेला आरोना बेजोंना एसे माबानो नागिरो गाव गावबागाव मारै मारै सङो ओमफ्राय आंनि संनायखौ दा बखि हरदोलायब्रा संनो रोङा मानो रोङा होननानै आंहा जेरै सङो बिदिनो संदों आरोना नै आराम एवनानै लाबाय आरोना आङो नै गोराननो ओमफ्राय आं डाइरेक्ट दै होआ आरोना बेयाव आङो एसे एसेल' दै होगोन नै बे दैया मानो गोजा जादों होनबा बे गावनि दोननायखासोमोन आरोना ओंखायनो ओमफ्राय बेखौ एसे खोब्बाय ओमफ्राय बेखौ खोबनानै दोनसैलाय ओमफ्राय दा एसे दै होबावनोसैलाय बिदिसो होबाय थागोन आरोना एखनसेनो स' होआ आङो दा मोनबा देखायनोसै आङो ना नै ओंखाम जानो जिरायबाय आरोना जोंहा नै बेहाथ' हुस गैया मबाइलजोंनो नै खुसिया भाजाया जानोसै खुसिया भाजा दालि जहल पटलजों भिन्दिजों भाजा ओमफ्राय नै बियो मैखुन भाजा ओमफ्राय बियो जलफि जानोसै आरोना नै बिस्रा जागासिनो ओमफ्राय आंहा जानोसैलाय जानो लुबैथारबायहां जागोन बरिया दालि खुसिया सिनायनाय जाहोन सिन्दाखौ